नायबाय थायो साबस्क्राइब खालामबाय नोंसोरबो नायबाय था खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजियाव जिउ भगवान नाय महर लानानै सोनाफोर दा मुंगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोसिन लामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय साबन महिनानि लास्ट समबार जों फैदों क'क्राझार फाग्ला बाबा मन्दिराव आरो सोनाफोरना दै गाइखेर लुस्रांनो होननानैहाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा मा शेयार खालामनो हायो नोंथांमोनजों ओमफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना मोननोसै जोंबो भले बाबानि खाथियाव फैखाबायानो सिन्था गैला सयथायाव ओंखारबोदोंमोन नै दै थै रेडि खालामनानै 6:30 जालायलायबाय आरो सहैयो र' आं लानो बारायगासिनो लाइनफ्रा दरखं मोखाङाव मोनफैथारबाय जोंबो नै बिराद भिर जायोना आरो भिडिअखौ लाख'लायनो हाया लुखांबाय जोंहा ओमफ्राय शिब बाबानिफ्राय ओंखारनानै साखाथियावनो बिमा खालिनिबो दं नालाय बेहायबो लुनो होननानै हाबबाय जोङो बेयावबो होंगो दोंगोआनोसै फुजानि दिन नालाय आरो माथोबाव बाबा हनुमानबो दङ साइडआव फैदो फैदो ओरैहाय दै आरि आरोना मोखाङा बैथिंसो बे जाहैबाय हाबजेननाय लामा ओमफ्राय फुजा खांनायखौ सोनाफोर आङो एसे ब्लग्स मोजाङै लालांसै एसे हानायमानि देखायलांसै सानबाय जायफोरा नुफेराखै बिसोर नायथोंसै साननानै आरोना ओमफ्राय नैबे दान्दा खानायफ्रा दहाय फुङाव ओरैबायदि भिरमोन जाहैदों ओमफ्राय आरो दायो 9:10 भिर जाबावगोन जाहैदों बियो आरोना दिनै लास्ट नालाय माने बिराद मानसि भिर जादों जाहैदों ओमफ्राय जों थिग थाक टाइमाव फैदों माने एसे हालका फुलकामोन आरो माने मोजाङैनो मोजां जोङो नारथे नुथे जालायनानै माने लाइन थालायनाङासै आरोना बै नेग्रा पुलिसफ्रासो खिथादों माने बिराद भिरमोन दहायो थिग टाइमाव फैदों नोंसोर होननानै आरो बिफाया सोंदोंमोन नालाय ओमफ्राय साइडआवनो नैबेबायदि दखान जायो सिङावनो धागा थुगा फानो ओमफ्राय गथ'फोरनि गेलेग्राफ्राथ' आरो माथोबाव जेराव गथ'फोर फैगोन बायदि मिन्थिखाबाथाय फुरा बजायखासै आरो बेफोर बुस्थुआ फैलाय दङआनो मेरलानो फाननानै ओमफ्राय जों फैनाया बिराद मोजां मोनदों आं बिराद मोजां मोनदों स्रां स्राङै होनो मोजां बारा नारथे नुथेबाथाय होनोसो रोङा आरोना ओमफ्राय सनाफोर आंनि नोजोरखौ नायदो टें टेने नै बेखौ आरोना खालिसो ओमफ्राय जोबनानैसो दङ बेनिफ्राय आङो नै उनथिंबो एसे देखायबाय आरोना बैहायबो मानसिफ्रा दै आरि लुयो खिन्थु इसोर आंखौ मा खालामदों आं मोनथिया दे बियो मानि फिसा दङ बेयावबो फुजा हैबाय थायो आं सोंनोबो रोङाखिसै आरोना बेलाय हैदों मानसिफोरा आंहानो जाम्बि जाबाय नेक्स्टआव सोंनानै लानांसिगोन आरो आंबो नै बेलाय ओमफ्राय बेयावनोथ' खिचिरिखौ संनाय खावनाय खामानिखौ बेयावनो खालामदों आरो नै ओमफ्राय बेखौ नुनानै आंहा उदैयासो अरथाबसिनबाय आरोना बिमा बुरै जाहैबाय नालाय ओमफ्राय नै मन्दिरनि गोजौखौबो एसे लाबाय आङो माने बांद्राय गिदिर नङा मन्दिरा खिन्थु बिराद मोजां आरोना बुहुत मानसि जायो जायनि दर्शन जायो फल मोनो होननाय खोनादों आंबो आशिर्बाद लानो फैयो आशिर्बादखौ मोनो मोजाङै मोजां सोलिगासिनो दं माने मालाया मा जोंना नै लाबायानो बेसेबां दादा बेलुनखौथ' 20 थाखा बाबारे लायालै नोंबो मा गोरलै बायदि फिसा गोनां नालाय माथो बेनिफ्राय बहा बारग'नो हानो मालाया माखौ नायो आं बै केसिनि थौखौ नुनानैसो बोरैबा जाबोबाय आरोना केसिया जोबगौबाय नै बिराद आफस'स दासो संगासिनो दङ आरोना दायोबाबो होसोनानै फैफिननांगोन र' एकदम माने मन्दिरनि केसरि होनबाथाय आं जोबाबो सिखारा मा दं बेयाव लाखिलि सनाफोर केसरि मोननानै फैबाय आरोना नै आंनि खुसिनि ठिकाना गैया आरोना सानसे सानसे दै सै लुखांबाय दै गाइखेर लुखांबाय सानसे सानसे एबारना केसरि आजावनानै जानोसै
मन्दिरनि खेचरि आजावनानै जानायनि मजायानो आलदाखा सान्ति अम्बाबानावबो होखांबाय अम्बाबाखौ फुजा होखांबाय एबारना एसे उदैखौबो सिबिनानै थांनोसै आहा मादै लोगो मोनदों आरोना भिडिअ नायगिरि नायना मादै नायबाय थायो साबस्क्राइबबो खालामबाय नोंसोरबो नायबाय था फुजा होनो फैदों जाबाय खेचरि जानो एसे नेदों जोङो उदैनि फुजा होलांसै उदैया गिदिरखा आंनाबो नै बारा बुंबाय थाबा दा प्लेटखौ आजावनो हानाय नङा आरोना प्लेटखौ आजावना लागोनसै सनाफोर आङो मोनबाय दे सनाफोर जानानै लागोनसै आरोना होमबा बिसोरनि मन्दिरनि खेचरि जानायनि मजायानो आलदाखा जाबायनो मागा मुगा ओरै जागासिनो माखासे बिराद गुदुं माने दासो संना लाबोदों नालाय जाबायहाय गोलोम फुरायनाय जाबाय आङो ओरैबादि गुदुं ना मजा बयबो जायोलै जागासिनो फुजा थुजा होखांनानै जाखांनायजों अखाबो थाइफ्रिबाय आरोना एकदम थांसै जानानैबो सान्ति फुजा होनानैबो सान्ति सान्तियानो सान्ति लास्ट बलबम सेन्देलफ्रा दरखं मोखाङाव लेथेर फेथेर आरोना साइडआव नै बिदि मोनखाजोबो रिक्सायाव गाखोफिनलायबाय फिफा फिसाया स्कुटि फैबानो जाबायना लैहोर लैहोर सफैफिनबाय जोङो ओमफ्राय बेबायदि समाय गैया ओरैबायदि इमारजेन्सि गोजा स्कुल दंजोबो ना न'आव लगायलांनाय आलारि बाथिया बांना जोंथि जोंनानै दं आरोना नै फुङावनो सुस्रां आरिस्रां लगायनानै थांखादोंमोन आंहा फोथा सोथा फोनलाबोजोब्बाय आंहा बिफा थानायखायसो बेखिनि आरोना नानिखौ लाबाय थानायखायसो फाला बदल जाहैबाय ओमफ्राय नानि थाबाथ' आं बिफा गैयाबाथ' आं बेबायदि सान्ति मथन फुजा होनो मोननाय नङामोन लास्ट समबारबाबो माने एथबां फुल प्रसाद लानो थाङासै जोङो फुल बेहेल बिलाइ लांबाय ओमफ्राय फिथाइ लांनानै गाइखेर दै सान्तिल' जानानै फैबाय आरोना बिराद गोजोननाय मोन्दों आङो लास्ट माखासे समबारथ' जोंना थांखादोंआनो बियायं फिसा मोननाया आं आगोलनि ब्लगसआवबो बुंखादों बेनिफ्राय गेजेरावनो जोंबो गायब बेनिफ्राय नै दा लास्ट समबाराव जोंना थेर एकदम गोसोखौ सान्ति मोनबाय आरोना बांद्राय फिरबाथ' लाइनाव थानो हाबावनायसो नङामोन जोङो बांद्राय फिर गैयैखायसो ओरैबायदि इमारजेन्सि ओमफ्राय हनै फैबायबो लगे लगे ओंखारफिनबायसो आरोना बायद' मानसिजों मा जानो स्कुल दङ खरमथलासिम दोननानै फैनोसै आङो अट'सिम हारसिंसो खानाय बिरलायनाय स्पिडआव दोननानै फैबाय आङो टाइमा जाथारबायमोन ना गावहाबो बेनिफ्राय मा होनो आरो एसे आवगायनानैसो दोनहैनांदों आरोना अट'आहाय ओमफ्राय ओरैबायदि जारला आंनि स्कुटिखौ नायलाय आइनायानो मोनसे थल' थिंगिंसो माला गखो आं पात्तायानो मोनाखिसै आरोना उनाव गाखोबाय थानाय जाहैबाय आं उनथिंनि गारिफोरखौ एकदम नाहरबाय थायो एकदम अयभास जाबाय सुखुवा नायो आरो लांदां नुबाथाय पात्तायावलायो आरोना नैबेजोंल' नाहरनांगौ जाहैबाय दा बोरै गखोथाय सिगांबो खनसे लुज जानानै गखांखाबाय आरो गबावबाय मारिबाबो जायाखैमोनलायनो मेकारनावसो मारिनो हैनांसिगोन आरो बिजियानो बिजि मर्निंनिफ्रायनो बिजि आरो दिनै 5टायाव सिखारदों आंनि रायजोफ्राबा मा मावगासिनो दङ बिफाजों सिरि थानायखाय थांखोमादां लांफायाखै आरोना खावथं थं थालिरसो जागासिनो दंमोन आरोना दे नोंहा देलायदो समाय गैया बाबा थाइसे जाखांबाय थाइनै थालिरखौ थाइनै आरायथा गाहाम जायो बियो जा माथो होनबावनो जा खेचरिखौबो जायाखै नों दहाय जिननो मा खालामनो मा जिननो आं जिननो आयो सुना अके नै जाबायनो लादोबो नों मा होनो जिननो रोंखाय फिस्लायथारदों
दादोबो आयौ आरो 1 मिनिटबो आराम खालामनायनि समाय गैया फिसालानि टिफिन बानायनोसैलाय मा सना लेथेर फेथेर जानानै दङ दै लोंनो आयै फिसा हिन्जाव दै लोंनो लोंबायना ने दे 8था जानोसैयानो माने स्कुल थांनाय टाइम जानोसैयानो हा खननानै दोननाय टेबोलावलाय गानदो मैया सुखानायसो मा लांनो मा मानो नै मेगि रुनानै बेखौनो सावमिन बायदि एवना हरनोसै आङो बाबा दैया सोनानै लाफैदो बथलाव समय गैला नायलाय बथला नोंनियावनो थागोन ना बथल गोमालायो गाइखेर दंखायो मैयानि बिमादैयाबो बेस्रा बे मन्दिराव खेचि जानानै फैयो आरोना साहा थाहाखौनो जेबो लोंस्लाबनो हायासै आरो फुङाव साहाखौ लोंखाया बांद्राय बेलासियाव लोङो आरो फिसालाखौ दोननानै फैनायसै जोंहाबो दा लोंफैनोसै आरोना गैया फुदुंनानै दोनसै आङो समायानो गैला या दायो लोंदो बेलासियावहाय गाइखेर लोंनो गावसोरनो समय गैया सस एसे होलायनानै आरोना ओमफ्राय खावसेखौ सस होलाना बिदै जागोन ना जारलाथार ससा माने एसे आलौस्रो हाय प्रभु आथिङा रम रम मोनजोब्बाय ओमफ्राय बिमा बुरैया जिरायनो लुगैनाया एवना हरनोसै डिउटि इज डिउटि चाहे फुजायानो जा चाहे मेंनायानो जा डिउटि इज डिउटि मादार्स डिउटि नै नुबाय बेहा लावनो मोनबायानो मालाय दान्दिसे नानियाबो दाबो गाबा नङाबा आंबो लावनो मोनसिगौमोन लेथेर फेथेर फोसाबनानैसो नायनोसै र' थांदो उन्दुनो ओंखारदों नामा ओमफ्राय मा नों जाबावबाय मा बिस्कुट दे जादो दे जा मा जा स्कुलाव दोनलांग्राया ओमफ्राय एकदम खिथु नै लाइन नानि नों थांनांला ना माव गैया एसे दङ फोथायालाय माथो जाखो लाजिलायो आयो जाम्बासो फुजा होनाय फोथाया जेबो नङा गैला दे गैला थांदो टाटा दे गाखोदो नोंहा बाय बाय फासथायावनो सिखारनायनिफ्राय रेस्ट गैया बिमा बुरैया होखावदोलाय आरोना ओमफ्राय जुनारफोरनि दख'नाखौ माइ नुदों जाथिसिनो भलिबम नुदोंना एसे फार्स्ट गानजेननायाव आयाव मा जोंथि-जोंब्लाव गानलाबायखो होनदों ओमफ्राय उनाव गावनो मोजां नुदों समायनो होनफिनदों रायजोफोरनि सिगाङाव बाख्नायनाय नङा आंखौ फिसा बाख्नाय खुमादों आरो बारा पेटेर बुंनानै लाब गैया नालाय बिराद जाब्रा सिस्टेम जानानै दङ दाखोर दाला साफा खालामसै साहा फुदुंसै लोंसै नायनोसै माला लावनो मोनो बिराद आथिं रुवायबाय आरोना फार्स्टआवनो सिखारनानै दुगैबाय खर लोबबाय लुखुर लाखा बेखौ रेडि खालामलाय बैनो रेडि खालामलाय आरो साथि बाथि न'आवबो लागायलांबाय आरो माथोबाव ना होमबाबो गोसोखौ बिराद मोजां मोनदों दे सनाफोर बिराद मोजां मोनदों आङो फिसालानि मेगि लांखानायखौ इसे जादों आं दहायनि खेसि जानाया गुदुं जानाया उदै बुङाखै आरो बारा बुरजा जायाखै ना लाबावाखैसैबो ओंखायनो आरोना गोसो जाबा दा बारा बेलासियाव आजाराव जाहैबावनोसै आङो बिथांखौ लिंलाङो एनिभेसनाफोर ब्लग्सखौ आं गोलाव खालामला समबारनि समय लास्ट समबार सावन महिनानि लास्ट समबार बेजोंनो लोगोसे आंहा दिनै फुजा हैनो ओमफ्राय बेखौनो शेयार खालामबाय ओमफ्राय बिमादैया माने फुजा होनो टारगेटै फैयाखैमोन बिमादैया माने हर थानाय टारगेटै फैयाखैमोन थांफिननायनि टारगेटसोमोन आरो ओमफ्राय गावहानो बेलासियाव फैबाय नालाय बिगुमैजों आंजोंहाय थालांदो गाबोन फुङावनो थांदो होननानैहाय थाबाय ओमफ्राय जोङो बे फैयाबाबो जों हैनो नांखामोन आरो फुजाखौहाय ओमफ्राय फुजाबो हैनोसै ज' होननानै गाहाबो एसे फुजा हैनो गोसोखामोन आंनो मानो फार्स्टआवनो खिन्थाहरखायाखै होननानै बुंबाय अब्लाबो थालांबाय ओमफ्राय दा आथुर थांबाय आरो सनाफोर बेनिफ्राय दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा बेखिनि आंनि ब्लग्सखौ शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच